आंखौ सिनायदो आंगोखौ गनायदो गावनि बर'नि थैखौ। भिडिअखौ नुनानै नोंथांमोना कनफिउज जादों जानो हागौ बियो बबे जायगानि आरो मा जादों जाथाया मा मार नैबेफोरखौहाय नोंथांमोना सानदों जानांगौ आरो आङो लास्टआवहाय भिडिअनि जोबनायाव नोंथांमोननो खोन्थानायसै बियो बे जाथाया चिरां जिल्लानि जाथाय चिरां जिल्ला हाग्रामा ब्रिज थलुंसि जरा बे हाग्रामा ब्रिजनि साहाजों मोनसे गारि बानायग्रा मेकार दङ बे गारि बानायग्रा मेकारावहाय डाम्पार ड्राइभार गसाइगावनि बर' होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो बेयावहाय माने डाम्पारावहाय पाम्प सोदोंमोन होननानैहाय जोङो मिथिदों ओमफ्राय पाम्प सोबाय थानायावहाय बै सासे मुस्लिम बांगाल फाग्लि दङनो मालादि डाम्पाराव सिङाव हाबनानै थाफैखो ओमफ्राय गारि होंगो दोंगो गारि फैनायावहाय गारिखौ एसे साइड खालामनो सालायनायावहाय मुस्लिम फाग्लिया बेजों हुख्रेमजादों आरो ओमफ्राय दा मानसि सुथारदों होननानैहाय बेखौ होसो होसो बे हाग्रामा ब्रिजनि दैयावनो बुसोमलाय बारनानै जोलाय सौलाय बेफोरबायदिनो गोबां पुलिसनिफ्रायबो थांबाय ब्लेक पेन्टारफोर थांबाय बिसोरबो हमथानो हाया बिसोरखौबो मानिया जाथे बायलाबो बारनानै जोलाबायो सौलाबायो बाग्रांलाबायो नोंथांमोना बेफोरबायदि बे भिडिअआवहाय नुदों बाग्रांलाबायनाय बुलाबायनायफ्रावहाय बे पुलिसफोरनावबो नांलाबायदों ब्लेक पेन्टारावबो नांलाबायदों आरो मोदोमावहाय बे जाथाया दाख्लै थांनाय सुनिबार सानजौफुनिमोन जानांगौ जाथाया ओमफ्राय जों बेलासियावनो मोनजोबदोंमोन भिडिअखौ ओमफ्राय होजागोन ना होजाया साननानै जोङो थाबाय बयखौबो होनाय नुनायखाय आंबो होबाय आरो ओमफ्राय जाथायखौ एसे मोजां खोन्थाबाय ओमफ्राय पुलिसफ्रा ब्लेक पेन्टारफ्रा सोरबा सोरबा नांलाबायनाया बिजि लानांलायदों होननानैहाय मिथिनो मोन्दों आरो ओमफ्राय बे बुजानाय मानसिया माने मेगन गदों होननानैहाय खोनानो मोन्दों जोंबो मोजां खबर मोनफिननाय जायाखै ओमफ्राय दा बे बुग्राफोरखौहाय फारसेनिफ्रायनो दिखांगासिनो दङ हमगासिनो दङ गासैखौबो हमजोबगोन आरो दा नोंथांमोना कनफिउज जाबाय थानाय होननानैहाय आं नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय ससेब्लाबो आङो खौरां मोननायखिनिखौहाय नोंथांमोननो फोरमायहरबाय बेवहाय जेबो पलिटिक्सनि इसु फैया माने गोबाङानो पलिटिक्सजोंहाय रिलेटेड पलिटिक्सजोंहाय बुजाबहैनो नाजायो बेबायदि नाजागासिनो दं कमेन्ट होलागासिनो दं नाथाय बियो जेबो पलिटिक्सजों लोब्बा गैया आरो नोंथांमोना बेखौहाय पलिटिक्सजों लोब्बा खालामनो नाङा दा गोबाङानो पलिटिक्सनि रिलेटेड लानानैहाय बिदि बिटिआर एकर्डनि लानानैहाय कमेन्ट होदों नाथाय बियो बेफोरबायदि जेबो नङा दा जायफोर बुग्रा मानसिफोर बिसोरो सासेबो बारग'आ बिसोरो हमजाजोबखागोन बिसोरो अलरेडि केस रेजिस्टार जाखाबाय दा बिसोरखौहाय सोरमोन बुग्राफ्रा बिसोरखौ हमगासिनो दङ दा बेखिनियानो रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौ अलाव होना लानो दाबाव जाहाथे गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां मोनहैनाय बायदि गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आरो नोंथांमोनाबो कमेन्ट होनो दाबाव।